बे समाव बर' फिसाफोरनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां थारैनो नंगौ गोदान बोसोरनि फैनाय लोगो लोगो बर'नि गेजेराव खोब गोजोनथाव खौरांफोरा नुजाथिदों। बर'नि माखासे गुनगोनां सुबुंफोरा आसाम गौरव बान्थानि थाखाय सायख'जाबाय। 2022 आसाम गौरव बान्थानि बान्था मोनगिरिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय आरो फोसावजानाय फारिलाइ बायदि बर'नि माखासे गुनगोनां सुबुंफोराबो बान्थानि थाखाय सायख'जायो। बेबायदिनो चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय पानबारि 1 नं गोरोबदारा गामिनि थागिबि सर्वेश्वर बसुमतारियाबो आसाम गौरव बान्थानि थाखाय सायख'जादों। मिथिनाय बादिब्ला सर्वेश्वर बसुमतारिया सासे गुनगोनां जौगाफु आबादारि महरै बे बान्थानि थाखाय सायख'जानो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।